हाय लोगोफोर खुलुमबाय गोबाव समनि उनाव दिनै भिडिअ होनो लादों एसेबां दिन जाबायमोन आं भिडिअ होथ'यैया दिनै आङो दिनै मंगलबार सान आङो बाथौ मन्दिराव थांनो ओंखारदों दा नोंथांमोना आंनि बाथौ मन्दिराव थांनाय ब्लगखौ नायलांदो नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थ' बिदिब्ला जानाया जों थांनोसै बेलेग डिजाइन जाना फैदों आं खाराब जादों आं देलायनो सान्दुंखा गोसोम जाजोब्बाय दा नोंथांमोननोबो आं दिन्थिनोसै जोंनि हिरिम्बा बाथौ थानसालिया माबायदि नोंथांमोना नायलांबाय थादो खोनासंदो जोङो दान बाक्सुआव थाइसे थाइनै दान खालामबाय बिनि उनाव नै दानिया जोङो थांनोसै मेन गेटथिं नैया जों बेजों हाबबाय दा जोङो आथिं सुग्रोनोसै नैबेनो हिरिम्बा बाथौ थानसालिया दा जोङो बे सिङाव हाबथ'वा आथिं सुखांनासो हाबगोन नै आथिं सुनाय हाखराव बुहुत ना दोङो माने जापानि ना बेबायदि नाया जोंनि हाखरावबो दोङो नैया मानसिखौबो गिखाया बियो खाथि खाथियावसो फैबाय थायो आथिं सुनायाव बारलाबायना होयो जोबोद समायना नाया माने बुहुत मोजां नांदो नायनानै दा जोङो थानसालियाव हाबनोसै नैया बै दरजा दोङो बे दरजाथिं हाबगोन दा हाबनायनि सिगाङाव आङो भिडिअखौ अफ खालायथ'नोसै मानो होनबा थानसालि सिङाव फुजा सोलिगासिनो दङ आरज सोलिनो लादोआनो बिनिखायनो आं सिङाव भिडिअ खालामनो हानाय नङा नैया दानिया जोङो खुलुमखांबाय माने आर'जआ दोंसे फार्स्ट सिरि आलाप बे आलापखौ जोङो बेयावनो थानानै माने गाबदोंमोन गाबनानै दा जोङो आर'ज आलापखौ गाबखानानै खुलुमनानै फैबाय दा आर'जआ सोलिगासिनो दङ फारसेथिं जों दानिया बाथौआव खुलुमनो फैग्रोदो बिनि उनाव नायनोसै दसे आर'जआव जिरायगोन बिनि उनाव आरो दसे गिदिंगोन दा आङो खुलुमग्रोना लानोसै फारसेथिं आर'ज गाबबाय थादों थेवबो जों खुलुमदों मानो होनबा जोङो एसेबां जोबजासिम थागोन सानाखै दा आर'ज गाबबाय थानायावनो जों खुलुमनाय जाबाय नालाय गेजेर ससे आं भिडिअखौ स्पिड खालामना होनायनि थाखाय आर'जखौबो स्पिड खोनादों स' नोंथांमोना बिनि थाखाय आंखौ गोरोन्थि साननाङा Thank you.
दिनै आङो बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा बेयाव बर'ल' नङा माने बाथौ सिबियारिल' नङा गुबुन हारिफ्राबो जोबोद फैसोगारदों नै बेयाव आर'जाव जिरायगासिनो दङ मानसिफोरा आं नुनायाव बेयाव एसामिसफोर फैदों आरो बेंगलिफोर आरो गुबुन जाथिनि फैदोंमोन नामाथाय सावतालफोर बायदि नुदों सानैसो थेवबो आं मोजां मिन्थिया बिसोर माने बिथांमोनाबो फैदों फैनानै बाथौखौ खुलुमदों आरो बाख्नायदों जोबोद समायना आरो जोबोद मोजां होननानै आरो सानैसोआ आर'जावबो जिरायफानानै माने उनथिं जिरायनानै दङ बिथांमोनाथ' आर'ज गाबनो रोङा थेवबो बिथांमोना जिरायना थादों स' आं गोसोखौ जोबोद मोजां मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों बिथांमोना माने जोबोद बाख्नायदों जोंनि धोरोमखौ नैबे जोंनि बर'नि धोरोम माने बर'फोरा माबायदियै जोंना गोथैफोरनो बावो गोथै सि बावनाय होनो बेखौ नैया बेयाव बेबायदि अन्थाइनि मुसुखा खालामनानै दोनदों नैया बेयो थ' जोबोद मोजां नांदों मानो होनबा बुहुत गोजाननिफ्राय मानसिफोर फैदों नायफैदों आरो माने बर'आ जेसेबां फैदों माने गुबुन हारियाबो एसेबांनो फैदों आरो 50% दिनैनि दिनाव आरो आं फैनायाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा जोंनि बाथौखौ सिबिनो गोजाननि आरो गुबुन धोरोमनि आरो गुबुन जाथिनि मानसि फैदों बेनिखायनो गोजोननाय मोन्दों आङो आसा खालामो आरो बेबायदिनो जौगालांबाय थानो हायो आरो आसा खालामो गोबां मानसि फैगोन होननानै मानो होनबा बहुत स्टेन्डार्डबो मोजांबो नाङो नायनानै आंबो मोजां नांदों जोबोद समायना आरो जायगाफोराबो गुवारथार ओरैनो बेरायलाबायनो हायो फुख्रिनि जिङाव नै बेयाव जोङो दसे जिरायनो सानदों सेलफिबो लादो माने बुहुद सान्दुं गोसा नालाय सायाबो जिराय जायो दानियाव जिरायनायनि न' खानानै दोनदों नालाय ओइ बेबो सासे बेंगलि जानो हागौ बेयो हाबा जानाय हिनजाव बिसोरबो फैदो फेमिलि गोबाव थाया सानदोंमोन दा जोङो थाबाय मानो होनबा जों बुट जाना थांगोन सानबाय दा नैया आर'जा जोबसिगोन मा होनो मोन्थोर रायगासिनो लास्टनि दा जोंबो नेनानै बुटफोरखौनो जालांनोसै बेनिखायनो दसे नेबाय दङ गाबखांबाय सानिया इदि खालामनानै बुट जानो थांगासिनो दोङो खानैबो ओइनो बुट जानोबो लाइन फाथिनांगोनो आहाम गोसोदो बुटखौनो बाङाय जानानै थांसै आरो जोङो उपाय गैया दैबो लाबनो रोंदिया नै मोलोंगोन होननानै मोलोंदियानो जों बेयाव साबो होदोंमोन साहा लोंखांबाय दै लोंखांबाय बिनि उनाव नैया बुटबो जाबाय दा जोङो थांहोलांनोसै आरो थांनानै जों बाङाय सुनस्रि लांनो सानदोंमोन लोगो सासे बेयाव दङमोन जोंबो कलेजाव फरायनाय दा बेयावनो थांलांनो सानबाय दा नायनोसै थांनाय जायोना जाया बाङाय लामासिम थांग्रोनि सान्दुं
गोसाथार दा जोङो नैया थानसालिनिफ्राय गिदिंफिनबाय न'आव थांनो होननानै या मा सानदों